सफैबायानो माथो बेखौनो आंहा फनसो हरफिननो नागिरदोंमोन। नोंनालाय बे फनानोसै आरो बेसेबांदि हरबाय थानो हायोथाय। जावैसोआसो गाज्रि मोनगुलायबाय खोमा एसेबां फन हरनाय। हाबाब हामाखौ गाज्रि मोननांगौ जाखोसै ना जावैसो? आंथ' आयै माखौथ' गाज्रि मोननांगौना। बेनोथ'हाय नोंहावा जेबो मिन्थिथाराहाय मा। दे मिन्थियानो जाथोंसै आङो। दे फैदो जावैसो सिङाव। आइ नङाबा फै जावैसो फैदो। ओमफ्राय दरखौ रायलायबाय थानोसै नामा आयै थुदो सिङाव। नोंसोरखौ नेना दंगासिनोखामोन आइसना फैदो। जावैसो नों खुन्जुनाबाथाय बिदिनोखासै। दे जेबो नङा आफा माथो जाखो? आरो दि मा जगार खालामखादों नोंसोरनो? आइनाबालाय बिदिनोसै आरो आफा माथो होनबावनो। नै आइ ओमफ्रायलाय माथो एफा गोबाव जानाय दहायनो फैबाय होननायालाय? बेखौनो आंहा लामा नायगासिनो माला सफैगोननो। नोंनालाय आरो बिदिनोसै आरो माथो। एफा गोबावनि उनाव दिनैसो फैदों आइ नोङो। हाबा जानानै माथो आइ दाना नों बिमा बिफाखौ गोसोखांला नामा? जायो नामा बिदि सोरबा? आरो आंलाय जानो होननानै जाखायाखैमोन माथो गावनो हरबाय आंखौ। माथो खालामबावनो आइ हिनजावनि फिसा जाहैबाय हराबाबोदि जाया। आरो सानसे नङा सानसे बयबो थांखानांखागौ। दे जाबाय दे ओमफ्राय। नै आइ एबार सप्तासेसो थालांखादो बाराबा। सप्तासे मानि आयै? औ हामाथो जाखो थालांनायालाय? आरो हजोंलाय दालाय जुरिनानै दंखायो माथो। बांद्रायथारो आयै नोंनाबो इमान गोबाव थानो हायो नामा सोरबा? मानो हाया जानांगौ जाखोसै? ओं खोब नोंजा मादैया थागोनखाय मालाय खामानि गोनाङा। खामानि बेलाय आइ जेबो नङा दे आं बुंगोन ना जावैसोखौ माथो जानाय बेलाय। आं माबा माबि जगार खालामहैनो थाथ'। आइनाबो अयथासारखा साननायफोरानो। आरो सानाबो मानो जानो दिनै? जोंहा आरो दंआनोसो आंनि अनगा। थिग नंला बे संसारानो थिग नंखाथारलालै। तेरि साला माबा गुंग्रायसो ओंखारलायलांबाय माबा। बेफोर गासिबो सिमांनि थाखायनो जाजोबदों। मानो अमा बुन्दा ओंखारखो नोङो? सिमांलै। बाराखौबो रागा जोंबा नोंनि नामनि निशानखौबो खोमोरहैजोबगोन आङो। साला आंखौ जुरिखौ अन्थाव बाथावनो खाथिर खालामलायाखैमोन ना नोङो सिमां? साला गाबबाय थायालां बिनि थाखायनो। बे मासे अमा बुन्दानि थाखायनो गाबबाय थाया आङो। नाथाय मा खालामनो मोदैयाबो फैबाय थायोलै आंना। मोदैयाबो ओंखारबाय थायो। धोत्तेरि। आरो बे सोरां मावजि बुन्दायाबो। आं दिनै एसे मोजांसिन नुथुलायलायबाय। गैया आंखौ नायसनबावलाया नामा? मोजां नुदों होनगोलाया। मावजि बुन्दालै नोंबो पाक्का 100% मावजि बुन्दा नोंबो। मा जाबावगोन जुरि नोंनि जिउआ मा जाबावगोन? नोंखौ मानजिहैखागोनलै आङो सिमां। र' नोङो इमिजों थांफानांगौमोन आङो होमबासो मोजां जागौमोन। दाना मा खालामबावनो आङो महा पापि सिमां। जेरै नों आंखौ हारसिं थैनो थाखाय गालांदोंमोन ना नोंबो सानसे दाउ बाब्राबनाय बायदि बाब्राबना थैगोन नोङो। साव होगोनलै आं नोंखौ साव होखागोन आङो। सिमां अमा बुन्दा मोदोमाव एम्फौ नांना थैनांगोन नोङो। साला आंखौ नंखाय मोजां मोनखादों नामा नोङो? नायगोन आंबो। जारौआ सोरखौबा रागा जोंदों नामा? नोंनोलाय मानांगौ सोरां मावजि बुन्दा? रागा जोंबाबो आं रागा जोङाबाबो आं। आरेबा मानिथो एसेबां रागालै? नोंजों मतलब? आंजोंथ' मतलब दंब्रा। माखौबा नंखायखौनो? दहायबा एसे मोजां सोंनायखौ आंखौ मावजि बुन्दि बायदि नुदों होनदों नोङो। माथो जाखो? आं मावजि बुन्दा नालाय नों आंनि मावजि बुन्दि जाबाय आरो। नै नोङो थाम नोङो फन खालामा आं दिनैनिफ्राय। फन खालामाथोसै आं दिनैनिफ्राय।
जेबो नङा फुनबाबो फुनाबाबो नोंलाय आंनि खासो दा नङा माथो दा नंगौब्रा नंगौ फाग्लिया आंखौ गोसो थोनसो बावला नों नै एसे गोसो थाया माथो आं नोंखौ होनदों गोसो थोना नायनायदोब्रा बिराद अनगोन आं एमनिफ्रायबो बांसिन अनगोन आं आच्छा माथो खालामबावनो आरोना एमिया मालाय थगायनो थांबायबा आंखौ थगायसुलिमोन ना थगायसुलि नङा बियो जारौ रागा जोंनाया दोनथ' साइडआव मा दरखारनि नोंनो जि मोजां बानायना लाबोदों आं जानाय नालाय नोंनि हौवा संनायखौ नों हौवा नङा माथोसि बिदिबा मा हिनजाव नामा आं नङा माने आंनि हौवा नङा आरो आच्छा होमबालाय हाबा जाफिनसै आं आच्छा डाइभर्स होग्रो आंनो ओमफ्राय सोरजों जानो सोरखौ लानो लाबानो जाबाय नंगौना माथो थेवबो आंजों थाया आरोना नों मा दरखारनि थानांगौ आंलाय गोदानखौनो लामारनांसिगोनलै होमबा लाबानो जाबाय आरो खिन्थु आंखौ गारग्रोनांगोन माथोलाय आं संना लाबोनायखौ जालाय बिराद गोथावथ' नंखागौसो माखौबा आयु माथो जि गोथावबो मोदोमदोंलाय जानायावबो गोथावखाना जालाय नों जाथारा माथोसै आंलाय नों जाबाथ' आंसो जाजोबनांगोन माथो नायनायावबो जि गोथाव नुदों मारै जायालासे थाबावनो आंलाय जामारनोसैबोलां जायाबा जाहैजोबसै आं रथ' आं जि गोथाव मोनो जानो बेखौ आंबो जागोन मा होनबावगोन आरो नोंखौलाय ड्रामा कुइन आरोथ' नोंखौ देलायबाबो मोजां नुखायो माथो आयु दिनैसो न'आव फैनो मोनबाय आरो आङो मोजां मोनबायना फैनो मोनना मानो मोजां मोना जानांगौ ओमफ्रायथ' ना आं जुरिखौबो लिंबावदोंसोमोन फैनो आच्छा ओं ओमफ्राय फैयासै बियो फैबा हले बिराद मोजांसिन जाबावगौमोन ने ओंथ' आरो मालाबा ज' फैफिननोसै जोंहा फैबानो जाबाय आरो ओं बेनोथ' ओमफ्राय ना आइया जोंखौ जि गोबाव थानो थिनदों आच्छा थाबानो जाबायना होमबा नोंहा थालांदो आं खिन्थु साननैनि बारा थानो हानाय नङा गासिबो दोनथ'नानैसो फैदों आङो आयु आं हारसिं थाया माथो आइनालाय बेबायदिनो खासैना थानोलाय थिनखाबाय थाखायो बियो आरो आं मालाय सोरबा एफा गोबाव थागोन नामा थानोबा थानो माथो आरोलाय हे थाया आङो मानोबा ओरैनो आरो आइया मा साननांगौ बिदिबालाय न'आव थांनानै दो थाहैबाय होनगोन ना एस साननायफोराबो आयु नङा दालायथो मा होननांगौ आयालाय जेबो सानाना आया जियानो जादोला जोंहा साननैसोल' थानानै थांगोन आरो दे होमबालाय ओं नोंहा जिरायथ' दे आं आइजों थांनि आरो नङाबा टिभि नायबानो जाबाय दे हाबाब दे माबोरै हामालाथ' जाबावनांगौ जाखोसै जागोनहाय बाजै लासै लासै जाजोबगोन दे बेखायनो दहायनो बुंबाय थाखादोंमोन आङो नोंसोरखौ आलासियासो फैगुलायबायहाय मा देब्ला बिमा माथो जाखो दाबोथ' बानायगासिनो ना जोङो अब्लाबोहाय मा आलासिया फैगुलायबाय जोंहा दाबो खामानियानो जोबाखै ओरै दे लासै लासै जागोन आरो माथो बेयावलाय आरो न'निनो मानसिखासो माथो आलासियाबो ए बिफा जियानो जादोला माबे आखाइफोरा मावदो आंहाथ' जाखासिगोनबोहाय बाजै नैबे अमाखौ गोदानसै आंबो बिफा हा नोंनाबो खामानियानो जाद्रायाहाय मा हा गोदा होखाना लाबबालाय माथो जायोमोन नै बेनाबाथाय गावनो फसाया ओमफ्राय आं गोदा होनानै लाबोखाबाबो आरो माबा गथा लाबबाबो दाय जायो बेना दे जाबाय दे बिदिबालाय आं फसायखायाबो मालाय गोदानायखौबाथाय दानोबा गोदासिन हागारगारगोनहाय हाबाब नै आरो नाबो दंबावसो सायनो हाबाब हामालाथो जाबावनांगौ जाखोसै दे बाजै आंनो सायहरनोसै दा नाखौ नों बेदरखौल' गोदा हरदो बेखौ आंबो नै बे दाउखौ माबाखांबा सायहरनोसै आंनाथ' मोनसिगोनानो नै ओंख्रिया आयु
नोंसोरलाय हाबाब आंनि आइ सना जावैसो आरो नोंनो जगार खालामदों आरो हाय मा आयु ओमफ्राय इमान बुरजा आयै जों सानैल' फैदों मानसियानो आलासिया ओमफ्राय इमान बुरजा बानायनांगौ जाहैबाय दे आइ जेबो नङा गोबावजों फैदों ओरैनोबा नोङो हा नङाबा माथो एसेबां गोबावजों फैदों ओरैनो मोखां नुवा माया लिंहरबाबो हा नङाबा माथो आनै सना ओमफ्राय आनैया माला फैनाय दहाय सोंनोसो बावगारदों आं मैयानो फैखादों रानि आयु ओं आइ एसे खामानि मावनो लिंहरदां नोमानैखौ हारसिं हास्लाबा मोननायखाय ओहो आयै मानो बिदि नोंलाय एसेबां जगार खालामाबाबो जागौमोन ना नै नायनाय आइ गासिबो नोंनि फेभरेट गोजाखा जावैसोनिबो फेभरेट दङ आइ सना आयु हालासै आं नोंसोरखौ थिगसे गोदाखानोसैहाय आङो नोंहालाय मा एवदों आफा नै आइ आं दाउ बेदरखौ एसे एवहरग्रोखादों आरो हलाय नोमानियाबो गोदाबावगासिनोखा दे आफा हरदो आं बिदिबा आं एवनोसै नाङा आइ नों जेबो दामावखा बेवहाय आं नोंखौ आरामै आलासि जानोसो लिंहरदों आइ नोंखौ बेबायदि खामानि मावनो लिंहराखै आङो नों जिरायल' जा आइ नुबाय नोमा बुंनायखौ बिदिखायनोथ' जि गिदिर जाबाय आंनि खर'आ आयै एसेबां अनो नालाय गावहा हाबाब हा नोंखौ अनाबा सोरखौ अननांगौ आंलाय आइ हा नोंखौ आरो जावैसोखौ अनाबा सोरखौ अनगोन आं एहाय आनि सना जिरायल' जाबाय था नोमानि अननायाव मादि जागोनथाय नोंसोरजोंबो ओमफ्राय बेदरा गोदाखांबायना आयै नैहाय आइ जासिगोनानो नै र' बावला नोंथ' बिराद गोथाव मोनथारना आइ अमा बेदरखौ जानो आं बोरैबा मोनामनाय मोनथारबाय आयै हाबाब आइ हामा मोनामलाबायखोसै माथो जेबानो मोनामाखै आंलाय आं बोरैबा खारनाय मोनसे थारदों आयै आं थांथ'नोसै खोमा हाबाब माथो अमा बेदर नुबालाय नोंहा जानोसो थैफ्रामलायोमोनलाय आं मोनामजानो हालालै आयै आं थांथ'नोसै आंलाय माथो जेबो मोनामनायखौनो मोनाखै नै हा नोंसोर मोनामनाय मोनदों नामा आङोथ' दे जोंहा खामानि मावनाया सुरु खालामफिनदो जावैसोनो थिगसे गोथाव जाहोहरनोसै आं आंनि नायल' जाल' सासेल' जावैसो बाब आंखौबा बिदि सानो नामा नै नोङो बोराय मिसेस मावजि बुन्दि ओइ सोर मावजि बुन्दा आंनि गिफ्टआ मोजां ना अ नोंनि गिफ्टआ माथो नोंनि गिफ्टआ माने आं बारा मोजां मोनाखैलै बेनो सोरबा गिफ्ट जायोनालै एसे मोजांखौ होनांगौ ना माथो बेलाय नों नालाय आच्छा लाबो होमबालाय लाफिनसै आं हरा माथोसै आङो जाय बुस्थुआ खेबसे आंनि जाबाय बाब नंगौ नामा ओं माथो सानदों आरोथ' मा देनां जोंहा डाइभर्स खालामखांबा आंखौ एसे फिसा गोसोआव दोनबानो जाबाय दे दोनाबो जानो हागौ ना मावजि बुन्दा नालाय मावजि बुन्दायैनो थाबाय थाखासिगोन नोङो जाम्बिसो नोङो मानोबा नोंनो आंजों थालांखाबानो जासिगोन ना नै थालाङा माथोसै आङो नोंनाथ' सिमाङाबो गैलाना गैयाबाबो जेबो नंलांबाया बिदिनो थाबाय थागोन आं हारसिं बिन्दासनो आरो सिमाङासो गैया दा मोगथाङा दाबो आनलिमिटेड दंखायो आरो जुरिसो आं ओमफ्रायथ' दिनै रावबो गैया होनदों नामा जोंहा न'आव मानोबा मोजांब्रा मोजां जों सानैजों रायलायबाय थानो मोजां जासिगोन ना एकदम सिथाखा नोङो आरो गिफ्टआलाय एसेबांबो गाज्रि नङा थेंक्स सोरां मावजि बुन्दा आरे बा सोरां मावजि बुन्दाया आंनो गिफ्ट लाबोलायदों आं सिमांसो नुखोना माखो साला सोरनि नामखौ लाफ्लांखो अमा बुन्दा सिमां नाथाय मा खालामनो अमा बुन्दा नंबाबो नङाबाबो मोनसे समाव बेनो आंनि गासैबोमोन अमा बिखामोन आंनि गैला नाथाय दाना सेस सोरांजोंबो थाबनो डाइभर्स खालामनानै थांसै आङो बबेबा हिमालय हाजोफोरावसो थपस्या खालामनानै थाहैलाबायनोसै गोसो जाबाय आङो मा जाबावगोन
दुखुलै दुखुआनो जोबनो थांला मा जाबावनो मा जालायखो बिमाजों थांनाया दान फैफिनलायबाय ओं आंखौसो गोसोखांना फैदोंदां गावहा जायो नामा बिदि होमबालाय खामानि मावनो थांनायालाय मानोथो फैफिनखो आइमोना जेबोखौनो मावहोआबा आंखौ गावसोर मावजोबगोन होनना बुंदोंबा आच्छा ओं ओमफ्राय ना अमा बेदराथ' जि खारदों मानोबा दिनै आं मोनामजानो हाथारलामोन बेखायनो फैबाय आङो मानोबा माथो नोंलाय गोथावसो मोनथारलाय ओं दिनै माबा आंगायल'ल' गोथाव नुथाराखै ओमफ्राय आं लोमजानो ओंखारबायसो मा ओं नोंना आलासि जानाया बेनो जाबाय गावनो फैनो होनना दावराव जाबाय दाना लोमजाबायना ओमफ्राय आं लोमजानो ओंखारबायबा माथो खालामबावनांगौ मुलि लायना होफैदो दंखायो नाङा बारा मोनदों नामा लोमजानायखौ ओंहोथ' एसेबांबो बारा मोनाखैथ' दे मुलि जाना उन्दुना थाथ' होमबा ओं नोंना आलासि जानाया बिदि जाबाय आरो बिदि जागोन ना मिथियामोनबा आङो आरो दहायथ' एकदम थिगैनो दंमोन ना आङो दसेनो लोमजाब्रबबाय ओं ओमफ्राय आयु आइमोनहा जि मा संलाबायथारबाय जोंनो माथो खालामबावनो आरो ओमफ्राय आयाथ' बिदिनोखासैना जेबो नङा थाथों ओं ओमफ्राय बिदि होननानै नोंबो बांद्राय जानांखाया उदै गाज्रि जागोनबो आरोथ' ना बे आयाबो जि जासोमल' थिनखायो आलासिखौबाथाय जानो हागोन ना हाया बेखौ सानखाया हलेबा नों बांद्राय जानाङा खिन्थु बिदि होबाबो नों जानो हानायखिनिखौल' जा मिथिबाय दे ओमफ्राय आंहासो अमा बेदर जानांगौमोन माबा नुनानै बोरैबासो मोनखाबाय आंखौ आंगायल'ल' दे मुलिया जादो दै लायनाया ओमफ्राय आइमोना दा खिन्था नङाबा दानो जालायथारगोन बिसोरो मानो खिन्था जानांगौ जाखो ओरैनो दा खिन्थाखा दे आंबो बिदि लोमजानांगौ जाहैबायना एफा मोजां मा सानना फैलायदोंमोन आङो दाना मा जाबावनांगौ जाखो सोचा तो बहुत कुछ था लेकिन हो गया कुछ और क्या सोचा था और क्या हो गया वही तो बात है ना आयु नै जावैसो बेवहायलाय सानैजों मा रायलायबाय थाखोसै जेबो नङा ओरैनो नै ओमफ्राय आङो दाउ बेदर साखिनोसो होफैदों दे साखिनायनाय मा ओं नैहाय जावैसो देनाय एसे जानाय नायनाय नों खुनजो एवनायखौ माबायदि गोथाव जादोंना जायाखै नंगौना हा नङाबा माथो जालायबाय बेना सुरु जालायबाय नों सिथाहाय जेबो मिन्थिया नोङो नै आइ हा नोंबो जानाय नायनो नामा जानाय नायनोबा लाबोनोसै आङो बोरैबा आयै नुनानै बोरैबासो मोनखाबाय माथो आङो आयु हामा बोरैबा जालाबायखोसै आं जानो हानाय नङालै आयै बेखौ आइ हामा जालाबायखोसै बेलाय आं एसे गोथाव संना लाबोदोंमोन नोंहाथ' जागोन ना जावैसो जागोनथ' आइ नानियालाय गोथाव मोनथारमोनलाय माथो बेखौबो सोराङाव मा बुन्दा आरो आंनि जिउनि लोगो साना जुरि नै होफैजेनबाय आं नोंनि न'आव आगान नोंनि जिउआवथ' आं बिदिनो नोंनि एकदम मोजां बालि लोगो जानानैसो हाबगोन नोंनि जिउआव आं बिदिनो लोगो महरैसो एन्ट्रि खालामगोन नों जुरिखौसो लोगो हमनो फैदोंमोन आङो आच्छा ओमफ्राय बियो न'आव दंना गैयाथाय दङथ' न'आवनो मोजां जाबाय दे बिदिबा ओमफ्राय मानोथो बेयाव गसंबाय थाखो सिङाव फैदो ओं आयु गावहा माबा हरखाबैनो फैबाय नङाबादि आङो मा जगार खालामना दोनगौमोन जेबो नङा दे दाबो माथो जाखो आलासिखौ मोजांनो बरायगोन ना जों ओं नङाबा दे आरो बेफोरखौनो सानबाय थायो नामा आं ओरैनो बेरायनो होननानैसो फैखानायानो दे मोजाङानो जाबाय बेबायदिनो फैनांगौ सम बाराबा हर थालांबानो जाबायना सोरां मावजि बुन्दा जानला मानला बुङो माथो जाखो आंलाय मोजांसो होनदोंना सोरबा हर लाखिबायो नामा नोंनि लोगो नालायब्रा बुंबाय आरो एकदम सिथाखा नोङो
बिदिनो थार आंना फिसायाबाथाय बाराबा थालांमारदो थानोबा नाङा दे थाया आङो हर आंलाय नायनोसो फैखादों दा माबायदि खुसियै दङ नोंसोरो ओमफ्राय न'आव आरो रावबो गैबावला नामा दङ आइ दं आफा दं आरो आंनि बिजावजालिबो दङमोन दा गैया बिसोरो न'आव माने आलासि जानो थांदों आरोना गावसोरनि न'आव नायजालांगौमोन बिदिबा ओं साननैसो थाना फैगोन खोमा बिसोरो दे जेबो नंला होमबालाय मालाबा नायनोसैलाय आरोना माथो ओमफ्राय दे साहाया लोंदो जोंहा दे लोंगोन दे जाग्राफोराबो ओरैनो जाबजोबसो जाबाय गावहा खिन्थाहरखायासै फैगोनखौ नङाबालाय एवखां सावखां माबा माबि जगार खालामना दोनगौमोन आङो दे मालाबा गोथाव जाफैनोसैलाय आरोना नोंबो थांनांगोन खिन्थु आंनाव आंबो नोंनाव दिनै फैबायना दे जागोन दे लोंदो जोंहा साहाया नङाबा दा गुसु जागोन ना नोंसोरबो लोंदो एसे एसे दे ओमफ्राय आलासिया बहानि होनदोंमोनलाय नोंनिनो एकदम खाथिनि मा I mean जोंना बांद्राय गोजान नङा खाथियावनोखा मालाबा थांबानो जाबाय जुरिजों नोंजों दे जागोन दे थांगोन दे जोङो साला हारामि आंनि बिनानावखौ बुथारना आराम आराम गोजोन गोजोन संसार जादोंना नोङो अमा बुन्दा सोरां अमा बुन्दा माथो आलासियाबो हाबि हामजोनि लोगो होननाया नोंनोमोन नामा ओं आयै बेनोमोन दे दे खुलुमबाय आयं दे आयं दे साया लोंजोदो बिदिबा बिहामजो दे थाथ' नोंस्रा बिदिबा आं एसे खामानि दङ दे जागोन आयै